हेलो खुलुमबाय बिनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा कुंग्रि YouTube चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। दा दिनैहाय जोबोद मोजां खौरां लोगो नोंथांमोन भिउवार्स लोगो नोंथांमोननि अननाय आरो मददजों आरो आं नै लास्ट मान्थनि YouTubeनिफ्राय जानाखि रेभिनिउ मोनो बेखौ मोनबावबाय। दा एबारनिया नोंथांमोननो खिथानोसै एक्चुअली YouTubeनि जानाखि रुल्स बायदि एक्जाक्ट एमाउन्टखौ खिथानो मोना। ओमफ्राय दा आं खिथानोसै 11,000नि एसे लानजायदोंमोन दाननानै बेसेबां दानखो बेखौ एक्जाक्ट एमाउन्टखौथ' खिथायासै, खालि आंनाव जानाखि हाबफैथारदोंना एकाउन्टआव बेयो 10,975 YouTubeनि रुल्स बायदियै बिदि खिथानो मोनामोन, थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय खिथाबाय आं। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंखौ मोजां मोनोब्ला जानाखि आंनि चेनेलाव एडभार्टाइज फैयो बे एडभार्टाइजफोरखौ नोंथांमोना स्किप दा खालाम। जेब्लानाखि नोंथांमोना आंखौ अनो आरो आंखौ साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ खालामजानो लुबैयोब्ला नोंथांमोना स्किप खालामनाङा। दा आरो आङो बुंबावनो लुबैदों जायनाखि गोदान बर' इउटुबार्स लोगो नोंथांमोना मालायनि भिडिअसफोरखौ आपल'ड खालामनो नाङा। इउटुबार जानो बिराद खस्थ' खालामनांगौ। दा आरो नैबे भिडिअखौबो नोंथांमोना लाइक होनो दाबाव, मानो होनोब्ला जानाखि आंनि चेनेलखौ नोंथांमोना लाइक होगोन बा नोंथांमोना मोजां मोननानै साबस्क्राइब खालामगोन। दा बे साबस्क्राइब खालामनायाव नोंथांमोना आंखौ साबस्क्राइब खालामनाय जानाय नङा। बियो जोंनि आं दा जानाखि रायज्लायबाय थानाय बर' बिमानि राव, दा बर' बिमानि रावनि थाखायसो नोंथांमोना सापर्ट खालामनाय जागोन। जायनाखि सासे बर' फिसाया बर' बिमा राव बाहायनानै इन्टारनेटनिफ्राय इउटुबनिफ्राय रां खामायगासिनो दङ। दा बेखौ जाहाथे नायगिरि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोंनि बर' बिमा राव बाहायनानै बेबायदि गोजौसिम दावखौबाय होननानै नोंथांमोनाबो थुलुंगाखांनाय मोनो। दा बेनि थाखायबो आंनि बे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो जायनाखि नोंथांमोना सोरबा इउटुबा मा जादों मा जेबो जाया, मा जानला मोनला भिडिअ खालामलाबाय, मा भिडिअ खेबलाबायनानै हगारो, सोरबा बिदि साननो हागौ। इउटुबा बेबायदि नङा। नोंथांमोन इउटुबा माबा मोनसे रोखोमनि कन्टेन्ट बानायनानैसो आपल'ड खालामनाय जायो। ओमफ्राय दा नोंथांमोना सोरबा साननो हागौ दाख्लैथ' सोरबा सानदों मा गावखौल' खेबनानै हगारलाबाय बिदि होनलाबायदो। दा बाहायबो नैबेनि थाखायसो खालामो नोंथांमोन। दा इउटुबनिफ्राय नोङो रेभिनिउ नोङो फैसा आर्निंस एफा एनै मोनो। ओमफ्राय बेफोरबायदि बिनि अनगायैबो नोङो इउटुबनिफ्राय नोङो इउटुबार जायोबा पाब्लिकफोरनिफ्राय नोङो अनसायनाय मोनफिनो। दा नोङो बे जानाखि नोङो पाब्लिकफोरनिफ्राय रेसपेक्ट मोनफिनो बेखौ नोङो दुनियाव फैसा होनानै बायनानै मोननाय नङा नों बेबायदि। ओमफ्राय दा मोनसेबावा जाहैबाय दा नैबे भिडिअखौ जानाखि शुट खालामदों बेयो गारि लाइटजोंसो। दा नोंथांमोना बेनि थाखाय लाइक होनो दाबाव, आं बेखौ रिकुवेस्ट खालामबाय। लाइट बिराद प्रब्लेम जाबायमोन, मोनाबायमोन, ओमफ्राय न'आवबो खेबथाव जाला, ओंखायनो बाहेरायाव फैनानै गारि लाइटजों खेबनांगौ बायद' जाबाय। बेटारि जोबगोन ना मागोन दा गारिना, स्टार्ट होबावाखै। दा जेबो अरजाया बेथ'। दा नोंथांमोना आं आसा खालामो नोंथांमोना जानाखि इउटुबनि माखासे बुस्थुफोरखौ मिथिबाय आंनि चेनेलाव फैनानै। आरो आं बुंनो लुबैदों बेनोदि जायनाखि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै थुलुंगाखांनाय मोन्दों आरो गोसोखौ जेन'बा आंबो बिदि जानोसै बिदि होनब्रबनानै जुदि गोसोआ थुलुंगाखांनाय मोन्दोंब्ला चेनेलखौ आंनि नैबे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। ओमफ्राय बेनोसै जानाखि इउटुबनिफ्राय रेभिनिउ मोनो बियो इसिबां मानि बुरजा नङा, थेवब्लाबो नोंनि खामानि मावनायनि थाखाय नोङो इउटुबार जायोब्ला नोङो पाब्लिकफोरनिफ्राय रेसपेक्टबो मोनगोन, अननायबो मोनगोन। दा बेफोरबायदि बुस्थुफोरखौ नोङो फैसा होनानै बायबाबो मोना। ओमफ्राय नों ओरैनो एफा एनै मोनो बेफोरल'। बर' बिमानि रावजों बाहायनानै आङो दिनैसिम बे लेभेलसिम सफैनो हाबाय। दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौबो बयखौबो बर' बिमा रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गुरैयै खावलायबाय। दा आङो दिनैनि भिडिअखौ इसेबां मानि गोलाव खालामनो सानला। दा दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनोसै। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामनो दाबाव। जै बर' हारिनि।